खुलुमबाय दिनै 22 जानुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबि बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोननो हायो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। आइ रिभार मागो दमासि फेस्टिभेलखौ बन्द खालामबाय। बिजनीनि साब डिभिजनेल मेजिस्ट्रेटनिफ्राय गांसे बिथोनलाइ फोसावनायनि गेजेरजों चिरां जिल्लानि आइ दैमानि साखाथियाव अदेबानि हाग्रामा दालांनि सेराव मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै खुंनाय आइ रिभार मागो दमासि फोरबोखौ बन्द खालामनो फोसावबाय। अर्डारनि गेजेरजों मिथिहोनाय बायदिब्ला फोरबोखौ खुंनो गनायथि होनाय समाव जि नेमखान्थि फालिनो थाखाय बुंथिनाय जादोंमोन बेफोर नेमखान्थिखौ खुंफुं आफादा फालियाखै। जेरै मोनानि 10 रिंगानि उनावबो फोरबोआ बन्द जायाखै आरो मोनानि 10 रिंगानि उनावबो गोबां साउन्डजों दामदों होननानै फोरमायथिदों, जायनि थाखाय फेस्टिभेलखौ बन्द खालामनो फोसावबाय होननानै फोरमायथिदों। नाथाय मागो दमासि फोरबोखौ बन्द खालामनायनि सायाव माखासे सुबुंनि आखाइ थानायनि इसारा होदों खुंफुं आफादा। खुंफुं आफादनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला फेस्टिभेल खुंनो थाखाय गनायथि लानायनि समनिफ्रायनो माखासे आफादफोरा हेंथा होदोंमोन, अब्लाबो फेस्टिभेल खुंनो थाखाय गनायथिखौ मोननो हादोंमोन। बेनि उनावबो माखासे आफादफोरा फेस्टिभेलजों गोजोननाय गैयामोन आरो फेस्टिभेलखौ नाख्रेबनो थाखाय सान-हर नाजादोंमोन होननानै फोरमायथिदों। माब्लाबा बाल्ब खावनाय, माब्लाबा औवा खावनाय, माब्लाबा पेन्डेल बिसिनाय बेफोरबायदि जाथाया जादोंमोन। बेनि अनगायैबो फेस्टिभेल जागायनाय सानावनो देंखोगिरि नयन बरगयारिनि सायाव बथल खुबैदों आरो नैथि सानाव गाज्रि मोसानाय भिडिअआ भाइराल जादों होननानै फोरमायथिदों। आरो बेबायदिनो आइ रिभार मागो दमासि फेस्टिभेलनि सायाव गाज्रि फोसावबाय थानायनि थाखायनो जेरैबायदि जानांगौमोन बेबायदि फेस्टिभेला जायाखै, गलाफोराबो लांदां जानानै थादोंमोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे भजपुरि मेथाइयाव गाज्रि मोसानायनि आन्दोआव मा दं बेखौ बिजिरनो थाखाय रायजो राजाफोरखौबो खावलायहरो खुंफुं आफादनिफ्राय। बिथांनि अनगायैबो मोसानानै भाइराल जानाय आइजा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा सार्कासआव साइकेलनि प्रेक्टिस खालामगासिनो दंमोन। बेयावनो 4-5 सेंग्राफ्रा हाबफैनानै गावसोरखौ इउटुबार होननानै सिनायथि होफैदोंमोन आरो रां होनो खोथा बुंनानै मोसानो थिनफैदोंमोन। बे लेखायैनो मोसादोंमोन होननानै फोरमायथिदों आइजोआ। सार्कास सामलायग्रानिफ्रायबो बेखौनो फोरमायथिदों दि मोसायाबा सार्कासखौ बोखारनो हुमखि होनायाव राहा गैयैनि मोसानो गोनां जादों। बेराफारसेथिं सार्कासखौ नायग्रा सुबुंफ्राबो फोरमायथिदों दि सार्कास सिङाव बेफोरबायदि जेबो मोसानाय जायाखैमोन होननानै बिथांमोनहा फोरमायथिदों। फिन सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारीनि सायाव मानसि बुनायनि अजद। सोरखारि मावख'गिरिखौ फिन सोबानायनि अजद फैदों MLA जयन्त बसुमतारीनि सायाव। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला सिडली खाजोना खोन्दोनि लाटमण्डल जर्ज हाज'वारिखौ सोबादों MLA जयन्त बसुमतारीया। बे जाथायनि बेरेखा खालामनानै खाजोना मावख'नि साख्रिआवलाफोरा खामानियाव हेफाजाब होआखै बेखौ मिथिनो मोननाय जादों। गोजोननि नोगोर क'क्राझाराव गोबां गोजोन गैयै थासारि। क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव लांनो नागिरनायनि हेंथायै क'क्राझाराव गोबां दुंहाव थासारि। गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्राबो लामायाव ओंखारनानै RNB सिभिल हस्पिटालखौ दोनफिननो थाखाय दाबि दैखांदों। नाथाय क'क्राझारनि RNB सिभिल हस्पिटालखौ गुबुनजों सरजाबहैनो नागिरनायखौ लानानै गोबां हेंथा होनायनि गेजेरावनो RNB देहा फाहामसालिखौ लानानै प्रमद बर' आरो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि खोथाफोरखौ गोरोबलायनायखौ नुनो मोननाय जायाखै। RNB देहा फाहामसालिनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि RNB सिभिल हस्पिटाला जेरावबो थाङा बेयावनो थागोन, जेबो सोलाया आरो स्पेसियेलिटि डिस्ट्रिक्ट हस्पिटाल जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। आरो जायफोर क'क्राझाराव दा RNB देहा फाहामसालिखौ लानानै सोमावसारदों बिथांमोनहा ओरैनो इसु बानायदों होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि मेडिकेल कलेजखौ सालायनो थाखायल' एसे एमालगेमेसन खालामनानै खामानिखौ मावगोन। गुबुन फारसेथिं क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि सावस्रि बिफाननिफ्राय SOP ओंखारनायनि उनाव दा प्लानिं खालामनायनि खामानिखौ मावगोन। बबे बिफान जेरै सार्जिकेल, नन सार्जिकेल, OPD, IPD, गायनकल'जि बेफोरखौ फारियै RNBनिफ्राय मेडिकेल कलेजसिम बोरै लांनो हायो बेनि सायाव प्लानिं खालामनाय जागोन होननानै फोरमायथियो बिथाङा आरो बेनि खामानिया थाबैनो जागोन होननानैबो फोरमायथियो जिल्ला बेंगिरिया। बेनि अनगायैबो RNB देहा फाहामसालिखौ मेडिकेल कलेजाव लांनायनि सायाव बिथाङा बुंथियो दि माखासे समनि थाखाय माखासे बिफानफोरा गंनैबो देहा फाहामसालियाव समानैनो सोलिगोन आरो बेनि उनाव सावस्रि बिफानजों सावरायलायनानै प्लानिं खालामनाय जागोन होननानै फोरमायथियो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिया। NDBफोरनि गेजेराव गावजों गाव नासयलायनाय, गुबुन गुबुन फेक्सनखौ लानानै माइगाब जुजाय खालामनायनि अजद।
गुबुन गुबुन हान्जानि एक्स एनडिबिफोरा फ्राय गासैबो रिहेबिलिटेसनखौ मोननायनि उनावबो धीरेन ग्रुपनिया दिनैसिमबो मोनफुंनो हायैखौ लानानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायथिदों धीरेन ग्रुपनिया। बिथांमोना फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथा जानाय लोगो लोगोनो भेरिफाइ जाखाबायमोन, नाथाय दिनैसिमबो मोननो हायाखै, खालि भेरिफिकेसनल' जायो होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। आरो दा जि लिस्ट ओंखारदों, गबिन्द ग्रुपनिया फ्राय ओंखारजोब्बाय, आरडि ग्रुपनियाबो फ्राय ओंखारजोब्बाय, नाथाय धीरेन ग्रुपनिया दासिमबो 1000यानो रिहेबिलिटेसनखौ मोनाखै, खालि 5% रिहेबिलिटेसनखौ मोनदों, 95% दासिमबो रिहेबिलिटेसनखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गासैबो सागानगिरिफ्रा दिल्लीयाव जेब्ला थांदोंमोन, बेयावबो धीरेन बर'खौ लांफायाखै। बेनिखायनो गावजों गावनि गेजेराव जाहाथे बेबायदि एना-एनि जाया, बेनि थाखाय खावलायहरो बिथांमोनहा आरो जयै खामानि मावनो थाखायनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिखौ दानाय जादोंमोन आरो गासैबो खामानिखौ सागानगिरिफ्रा जाहाथे जयैनो मावो आरो जाहाथे माइगाब जुजाय खालामलाया, बेनि थाखायबो खावलायहरो धीरेन ग्रुपनिफ्राय। बेनि अनगायैबो बिथांमोनहा बुंथिबावोदि बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ गासैबो खामानिखौ मावबा हायो, नाथाय बिथाङा गासैबो खामानिखौ मावफुंजोबा। खामानिफोरखौ एसे मावज्राङा लासे जाहाथे आबुङै मावो, बेनि थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा। 26 जानुवारियाव कमतापुर रायजोआ फोसावजासिगोन होननानै गोबाङानो नेनानै दं, नाथाय बिथांमोननि नेनाया मोगथां महर लागोन ना लाया। आलादा रायजोनि दाबिजों हाग्रायाव थांनाय केएलअ आफादनि गाहाय जिबन सिंहआ भारत सोरखारजों सावरायनो थाखाय हाग्रानिफ्राय ओंखारबोनायनि उनावनो कमतापुर रायजोआ दाफुंजागोननि मिजिं लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदों दि कमतापुर रायजो मोननायनि खोथाया बबेनिफ्राय फैखो बेखौ जेबो मिथिया, नाथाय 26 जानुवारियाव कमतापुर रायजो फोसावनाय जागोन होननानै गोबाङानो नेनानै दं, नाथाय बेखौ लानानै जेबोखौनो सावरायनाय जायाखै होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। आरो आलादा रायजो दानायनि थाखाय माबाफोर लेखा फैदों नामा होननानै चिफ सेक्रेटारिनाव सोंदोंमोन, नाथाय बेफोरबायदि जेबो लेखाबो फैयाखै होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि कमतापुर रायजोनि खोथा बुंथिबाय थायोबा बडलेण्डनिफ्रायबो आलादा रायजोनि थाखाय ओंखारबोगोन आरो राभालेण्डनिफ्रायबो आलादा रायजोनि थाखाय ओंखारबोगोन। आसामाव बेफोरबायदि मानो थासारि नांगौ होननानैबो बुंथियो बिथाङा आरो केएलअनि जिबन सिंहआ हाग्रानिफ्राय ओंखारबोनायखौ लानानै जेबो साननो गोनां गैया होननानैबो बुंथिबावो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव आइटिआइखौ बेखेवनानै होबाय प्रमद बर'आ। बिथाङा फोरमायथिदों दि सिगाङाव मोन 7 आइटिआइ दंमोन आरो दा गंब्रै आइटिआइखौ जागायनो आखायाव लाबावदों। बेनि एडमिसनाबो जागायखाबाय। गंसे आइटिआइआव सा 64 फरायसाफोरा सोलोंथाइ लानो खाबु मोनगोन होननानै बुंथियो आरो उथ्रिसारोब्ला गुबुन गुबुन नेशनेल माल्टिनेशनेल कम्पानिफोराव साख्रि मोनगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे मोजां फरायसाफोरा जाहाथे बेयावनो साख्रि मोननो हायो, बेनि थाखायबो कम्पानिफोरजों सावरायलायनायनि खामानिया जागासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। जायफोर लाइमोनफोरा मेट्रिक बा हायार सेकेन्डारि पास जानानै दं आरो बिए एमए फरायनो गोसो गैया, बेफोरबायदि लाइमोनफोरा जाहाथे आइटिआइ आरो भकेसनेल ट्रेनिं लाफैयो, बेनि थाखायबो लाइमोनफोरखौ खावलायहरो प्रमद बर'आ। चिराङाव ड्राग्सजों लोगोसे 2 बर' लाइमोनफोरखौ हमनो हादों। चिरां जिल्लानि बिजनियाव ड्राग्सजों लोगोसे 2 बर' लाइमोनफोरखौ बिजनि पुलिसा हमदों। हमजानाय 2नि मुङा फारियै 22 बोसोर बैसोनि फुंखा नार्जारि आरो 22 बोसोर बैसोनि जेबियन नार्जारि। पुलिसा बिसोर 2निफ्राय ड्राग्सजों आबुं जानाय 6 कन्टेनार, 2 सिरिन आरो 2 मबाइल फन हमनो हादों। मोनसे फोसावनाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों मानास अट' श'रुमा। नोंथांमोनहा गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बायनो गोसो दंबा मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल आरो स्कुटिखौ बायनो हागोन। मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों। अफारफोरा जाहैबाय नोंथाङा मटर साइकेल आरो स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे 2 हेलमेट मोनगोन। बेनि अनगायैबो गोजां बोथोरनि थाखाय गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोननो हागोन। लोगोसे खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल आरो स्कुटिखौ मोननो हागोन। जायखिजाया कम्पानिनि मटर साइकेल आरो स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दं मानास अट' श'रुमाव। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? नोंथाङा मानास अट' श'रुमाव फैनानै गावनि साननायखौ जाफुंहोफैनो हागोन। मिथिबावनो हास्थायोब्ला 7002601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन।
दिनैनि खौराङा एसेनोसै गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों